डक्टर अनजलि दैमारि मेम आरो धनि ब्रादार धनि गयारि जाय नोंथांमोना गोबां खोनाखाबाय बिथांमोना बर' हारिनि थाखाय आरो गोग्गानाय लाबोबावदों। लोगोसे मोनसे खौरां मिथिनांगौआ बेनोबाव माइफोरखौहाय जों गोबां खमाव फानगासिनो दं बर' हारिनि रायजो राजा सोमोन्दोआव गोलैनाय गासिबो गेदेरमाफोर। दा दामा गोबां बारायबाय खौरां बिजोङाव नोंथांमोना खोनानो मोनबायबो जानो हागौ, गोबाङा खोनायाखैबो जानो हागौ। 1000 होननानै जों खोनादोंमोन, बेल' नंला गोबां जाबाय। बेसेबां जाखो आं खिन्थानो थांगासिनो दङ। थ' खौराङा स्पेसियेल हिसाबै जोंहा एवार्ड मोनदों डक्टर अनजलि दैमारि मेमाबो, आरो लोगोसे सासे जाफुंसार जाबोनो हादों जोंहा धनि गयारि मुंनि सासे उन्दै गथ', हौवासा गथ'। बिथाङा 32 केजि बा 32 केजिनिफ्राय 45 केजि बा 45 केजि लिरथायनि गेम गेलेनायावहाय टाइकान्ड' बेवहाय गल्ड मेडेल, सनानि मेडेल देरहाबोनो हादों। दा बाक्सा जिल्लानि बेनो जाहैबाय 4th वर्ल्ड काप अपेन इन्टारनेशनेल टाइकान्ड' चेम्पियनशिप 2023। दा गैयै न'खरनिफ्रायबाबो गावनि बिमा बिफाया मा खालामोमोन गोबां दुखु गोनां रावफोर फोरमायदों। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायना होग्रोगोन, बेनिफ्राय मेन आपडेटआव फैगासिनो। गेलेनानै देरहाबोनो हादों। ससे बासजों थांदों, ओमफ्राय ट्रेनजों थांदों आरो ससे बासजों थांदोंमोन। फैसाखौ आइयानो होदोंमोन। आंनि गोसोआव जोबोद खुसि जादों आङो गेलेबावगोन, टाइकान्ड'खौ गारनो हाया। कम्पानि मावो बेंगालराव। जोंहा मोजाङैनो सोलिगासिनो दं दा। आंहा आइ आफाया मोजाङै फोरोङो। जोंहा आइया गामिफोराव हाजिरा मावो, ओमफ्राय बाबाया बेंगालराव कम्पानि मावो। आङो मुसुलपुर टाइकान्ड' एकाडेमियाव आं सालायबाय दङ। आं बिसोरखौ ट्रेनिं होनाया 2019निफ्रायनो आं क्लाबखौ खुलिदोंमोन, स्टार्टिं खालामदोंमोन। खुलिनानै ओमफ्राय जेनोखि आंनि रिप्रेजेन्टआ जिखिनि आं सिखायनानै बिसोरखौ आङो मा होनो कलकातायाव 4 अट' काप इन्टारनेशनेल टाइकान्ड' चेम्पियनशिपखौ आं गेलेनो लांदोंमोन। बेयाव बिथांमोना आंनि फरायसाया गल्ड मेडेल आरो सिलभार मेडेल मोननायाव आं बहुत साबायखर आं इसोरखौ बावनो सानो। आंनिफ्राय कंग्रेचुलेसन आं होननो सानो। बिसोरो उन फिउचाराव लागि मोजाङै मावलांबाय थाथों। बिदिनो गेम गेलेनायजों फरायनानै लोगोसे गावसोरनि केरियारखौ दानो हायो। जि जोंनि एकाडेमियाव दं 35+ दं जोंनि एकाडेमियाव। गेम गेलेनाया जोंनिया निजाके जों थांनांगौ जायो। निजाके बिमा बिफाया डनेसन बा माबा मोनसे हरनांगौ जायो। जों गभर्नमेन्टनिफ्राय जों फान्ड मोना। आङो गथ'फोरनिफ्राय 600 करि लायो मासाव। आं बिदिनो सोलिबाय दङ गथ'फोरखौ बिदिनो आङो फोरोंनानै आंनि थांलाय फैलायखौ आं सोलिबायदों। बिटिआर गभर्नमेन्टखौ आं बेखौनो सानैनि गथ'नि थाखाय आं खावलायनो सानो जि माबाफोर मोनसे बिटिआर गभर्नमेन्टआ इसोरनो फान्डिं माबा मोनसे होयोबा आं बेखौनो खावलायनाय जायो। धनि गयारि बिथाङाबो गल्ड मेडेल मोनबोनो हादों। बिथांनि गभर्नमेन्टआ आंखौ आंनि खावलायनाय जेला आं खावलायो जे बिथांलाबो जेबो हा हु बा थानाय आरो बिमाया इमान जेब्ला खस्थ' खालामनानै फिसालाखौ इमान गोदोराव लागि गेम गेलेनो थाखाय रिप्रेजेन्ट खालामहरदों। बिथांमोनखौ बिटिआर गभर्नमेन्टआ नायफिनोबा मोजां जागौमोन आरो। धनि गयारिया फैबाय थानाय दिनाव लागि उन प्रेजेन्टआव लागि मोजाङै मेडेलफोर लानो हागोन। एसियान गेम बा साउथ एसियान गेमाव लागि थांनो हानायखौ सानदो आरो। धनि गयारि, आंथ' बुहुत गोजोननाय मोनदों गथ'नि थाखाय। बुहुत खस्थ'है होनाय जादों खेलाखौबो। बिदिनो दा मुसलपुर गुवाहाटियाव गेलेहैदोंमोन आरो खनसे गेलेहैदों गुवाहाटियाव। थाखो 4आव फरायगासिनो दं। बिदिनो स्कुलनिफ्राय सफैनानै टाइमा मोनाबिलि 3थाफोराव थाङो। ओमफ्राय बिदिनो खस्थ' मस्थ' गाव हारसिंबो थांनो हाया, लामायाबो गोजान। ओमफ्राय आंबो सम मोनबाथाय दोनलाङो। आंबो आरो बिदिनो खामला हाजिरा मावो मोनबाथाय। ओमफ्राय गथ'आबो उन्दै नालाय हारसिं थांस्लाबनो हाया, मोनाबोयो। बिदिनो खस्थ'है होदों आरो गथ'खौ। दा बिफायाथ' थांनाया बोसोरनैयानो जाबाय, बारबावबायसो।
ओमफ्राय दा न'आवबो फैनो हाया थाखा फैसानि थाखाय गथ' सानै दङ दा सासेयाबो गिदिराबो फिसाजोआ दा पिउ फाइनाल होगोन नालाय बिनि थाखायबो रांनि थाखाय बहुद खस्थ' ओमफ्राय दा बिदिनो खस्थ' सानैबो थाखानि थाखाय माथो दा जोंहा हायानो गैखाया दा थानायखिनियाल' बिगासेल' दङ ओमफ्राय दा बिफायानो बिदिनो जि गरसे गरनै हरो जानाय फारसे आरो गथ'फोरनियावबो होनांगौ जायो आरो आंथ' जायखिजाया दा रायजो राजाया जेनेबा अबेबाफोर गोजानाव गेलेनो थांनो गोनांबा जोङो थाखा फैसानि थाखायनो हाया गथ'खौ हगार हरनो दा नै शिबसागरावबो खेला दङमोन फैसानि थाखायनो हायाखैसै ओमफ्राय दा फरायनायाबोथ' दा LP माबायाव सरकारि स्कुलावनो होदों प्राइभेटफोरावथ' सोनो हायासै ओमफ्राय दा जेनेबा दा गथ'खौ माबाबा हाजासेनो जों नाजासिगोन हायोना हाया खस्थ'है बिफायाबो जिखिनि हायो बेखिनिखौ ओमफ्राय फारसेखै आरो अबेबा गोजानफोराव गेलेनो थांनो गोनांबा आङो सरकारनिफ्राय सोरबाफोरनि मदद नागिरो आरो एसे एनै नोंथांमोना खोनानो मोनबाय दा डक्टर अनजलि दैमारि मेमाबो मोनसे बेसेन गोसा एवार्ड मोनदों बेखौ खिन्थानो मोननानै गोबां गोजोननाय मोनदों जे बर' असम सम्मानियन एवार्ड जाय बेखौहाय बिथांजो गेदेरमा डक्टर अनजलि दैमारि मेमाबो सायख'जानानै बे एवार्डनि थाखाय गोजोनथाव खौरां दा दामखौहाय माइफोरनिखौबो आं फोरमायनो गोसो जायो दामा बारायगासिनो मोजां खौरां नाथाय जायफ्रा गैयैफोर बायनानै जानांगौबा गोबां खस्थ' जासिगोन बायदि नुहुरदों आं दा बेसेबाङाव फानगासिनो दं नोंथांमोना मिथिया आं नाथाय दामा 2000नि बारा जाबाय 2300 500 बेफोरबायदि थांनायनि चान्स माने आनाउन्स होबायानो प्रक्रुटमेन्ट सेन्टारफोराव लांनानै फानोब्ला नोंथांमोना दा आं जेब्ला FCAआव मावोमोन क'क्राझार बङाइगाव गसाइगावनिखौ जेब्ला आं नायोमोन बै समावहाय फुड कर्प'रेसन अफ इन्डिया बेखौहाय जेब्ला नायोमोन आं बे समाव जेनेबा माइरङा साप्लाइ जाबोयो नालाय सोनाब फारसेनिफ्राय जों जे समावफ्राव मोनो मायो बेफोर दा बैफोर माइरङा लासै लासै ओरैनो स्टप खालामनो प्लान लाखादोंमोन बै समावनो बुंबाय थानाय दा इमप्लिमेन्टेसन जाजोबनो थांगासिनो दं गोबां जायगायाव मिलफोर बहायबाय लकेल प्रक्रुटमेन्ट खालामनो बेफोरनिफ्रायनो लकेलावनो माइरंखौ लागोन मिलफ्राव दा पान्जाब हारियानानिफ्राय फैनायखौ खमायसिगोन बा बन्द' खालामनायनि थांखि बायदि दा ओरैहाय लकेलखौनो राननानै होनाय आरो सरकारना दा लकेलफ्रा जायफ्रा फानो बैफोर प्रक्रुटमेन्ट सेन्टारफ्राव माखासे मानियाव गोबां बेसेन मोननो थांगासिनो दङ ओंखायनो खायफा थगायजानोबो हागौ गोबांजों दामफोरखौ मिथिनानै लानाया गाहामसै आरोना माबोरै थांदों थ' खौराङा बेखिनियानो आपडेट मोनबावगोन थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल